हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय स' लोगोफोर बयनिसिमबो हेपि माने मागो दमासि आरोना लोगोफोर ओमफ्राय दा फुंनि 4:30 जाबाय आङो दहाय 7:00 सिखांदों ओमफ्राय सिखांनानै अर सुबाय माबाय ओमफ्राय बायहेरायावबो थांबाय एसे ओमफ्राय दुगैबाय खर' मर' लोबनानै लाबाय ओमफ्राय ओरैबायदि गुसुना आं दाबो माने सिन्दुरखौ फुनथ'वाखै दे लोगोफोर रुमावहाय जोंहा लाइट बन्द' खालामनानैसो उन्दुयो नालाय ओमफ्राय हासबेन्डजों नानिजों दाबो सिखाङाखै ओमफ्राय डिस्टार्ब जागोन ना बेनि थाखायनो आं फुनथ'वासै दाहाय फुनसै आरोना ओमफ्राय आं जल्दि खामानि मावनानै लाग्रोसै लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादों आंनि ब्लगखौ आं दिनै फुं मर्निंआवनो स्टार्ट खालामबाय स' ओरैबायदि गोजांबाय आं मुजा थुजा सब गानफबनानै लाजोब्बाय थान्दा जाबाय ओमफ्राय अराव जिरायना थानोसै आरोना दा गोलोमखागोन बेनिखायनो हाइ नेकल' गानबाय आं स' लोगोफोर नायलांबाय थादों होमबा आंनि भिडिअखौ लोगोफोरा लारुआ थावनि लारु आं मोजाङै सावनो रोङा दे लोगोफोर जा एसे एनै रोङो बेखौनो सावलाबायबाय आं नैबे सिङावहाय सिबिं ओमफ्राय नालेंखर सोदों आरोना नैयावहाय ओमफ्राय नैबिसोराव आं सिनिल' होदों बिसोराव जेबो सोआखै सिना मागौ दे आरो मिलाव होनाय ना माइब्राया मोजाङानो जानाय नङा दे गोरा जागोन आरोना बियो माने गरम जाबासो गोथाव जागोन जानो ओमफ्राय गुसुआवहाय थावनाय नङा जानो आं मोनफा मोननै सावना लाग्रोसै फुजा होग्रोसै बिनिफ्राय ओमफ्राय सावबाय थानोसै नङाबा हासबेन्डआ दुगैखांबाथाय जानो लुगैयोना बियो आं बे मोननै मोनथामखौ फुजा होनानै लाग्रोसै आरोना लोगोफोर बे मोनबानो आङो फुजा होनानै लाग्रोसै A few moments later. नै आसोला 4:00निफ्रायनो खस्थ' खालामदों आखेला सिखारनानै अलसिया सिखाङा बिसोरो थाबखौनो नै जोंना रेक्सुआबो जानो थाखाय रेडि रेक्सु माला रेक्सुआसो खुलुमगुलायलायबाय ना नुबाय बाबाखौ रेक्सुआसो खुलुमगुलायलायबाय खुलुमगुलायलायबाय रेक्सुआसो दादा खुलुमाखै लेथ्रासो गाग्लिनासो सखिखौबो लाना खादों बियो सोर आं मुजाखौ मन्दिर खुलुमदोंमोन ना आङो मन्दिराव थांबा ओइ स्टुबा गावहासो आंनि माबाखौहाय मुजाखौ लानानै रेक्सुआ मालाय खुलुमगासिनो दं हयसे बिदि खुलुमनाय जानोसो बिगासिनो दं बियो ना रेक्सु बाबाखौ खुलुमबाय ना इदि बाबाखौ खुलुमबाय इदि बाबाखौ खुलुमथारबाय ना इदि बाबा नङा सोरथो बेलाय रेक्सुसो इदि आंलाय सोरथो आंलाय सोरथो रेक्सुनि बाबा ओमफ्राय माथो गोजौआवसो बाबा दं गोजौआवसो दं बाबा आंनि बाबासो आंनि बाबायालाय अबहाय दं मिथिया आंनाबो ना बाबा बेलाय नोंनि बाबायानो आंनि बाबा गोजौआवनो दंना बाबिनियालाय बाबिनिया मालाय न'आवसो दङ गैया गोजानावसो दं आंनाबो दा बाराबा अरा बुरजा जानानै खामब्रै जोंना सनालिनि बाबा दादानि बाबाया जाबाय गोजौआवसो ना भगबानावसो ना सनालिनि बाबायाबो वान बे दादानि बाबा सनालिनि बाबा बे वानानो सानैनिबो बाबा ना बारा रोङा दे लोगोफोर ओमफ्रायो सिथाव गोरान जायासै आरोना रोंखाया जेबो जानो रोंगौ आं बारा रोङा रोंनाया नोंगौ खिन्थु होनबाबो माने बे उवालाव देनाया मोजां जायो आरोना रोङाबाबो खये खथेबाबो जायो आरोना खिन्थु नैबे जाथारा आरोना मेचिनाव होनाय आथा रानजोबनाय ना माथो खालामबावनो बिमाया फैनो होनदोंमोन ओमफ्राय साननैसो थानानैहाय बिमा सावनानै जाहोबायसै नङाबा माथो खालामबावनो रोङा नालाय आरो माथो ना सनालि सथा मामिया जाहोबायसो जाहोआबा आरो माथो खालामबावनो ना सथा मामिया फैनो होनखादोंमोन फैनो होनखादोंमोन बेथ' मानो फैया दाबो नैबेखौ सावखांजोबनानै मालफुआबो बानायगोन दा लारु पिठा खरै गजोब्बाय हनै सनालिया जानो लुगैनानै हामला हाथायानो गैला होनै जायदो जाहोथ' बिलाय बैलाय बे दं बैलाय बे गामसा खुनावहाय अन लादो जाहरगोदो दे आखाइ फुगानोसो लादों गामसाखौ हरदो दे बेनो दहायनो बिखादों ओमफ्राय आं नों खुलुमहैनायखायसो र' दा जाफैदों होननानै बाबिखौ खुलुमग्रोबासो मोनगोन उराव नांबा दे नम खालामदो दे बाबिखौ दे नै मालाय नम खालामनायसै बिबनाङा सनालिया बुरजा
बुरजा लेखा गोरों जानानै साख्रि बुरजा मोनथारदों सनालिया दे थाब बिदि जाथारदों दे गियानि गुन गोनां जाथारदों दे जाबाय ओइसे नोगोद लाजियोमोन सनालिया खुलुमनो ओमफ्राय दा एसे देरनानै बारा लाजिला आरो दा ओमफ्राय बियो दाबो जानांगौ ना उफाय गैया फैथारबायना थाब प्लेट लाना फैथा वान नोंनो दाखेव लानानै एसे सुखाफिनना लाबो प्लेट ला एक्स' फैदो सासेयाबो हनै बोराबगासिनो दं फैदो जानोसैबा फैदो जाथारसै होनदो मुसुं जालायलाय नुबाय गावखौ होआ सानजानो गिनायानो फैदो फैदो जि आंना आखाया थाव गोनांसो दे मोजां हौवा मोनथों दासो हौवा मोनबावो नामा सोरबा लाबो दे प्लेट लाबो मोनबाय खुवाया नायदो खुवाया दाबो खारा दहायथ' सिखारदोंबा खुवायानो खुवा देन्जारथारमोन होमबाबो देग्लाय दमासिबाबो होनजाला आरोखि खुवाया बिदि बारा गैयानो नङाबाथ' गागाम थायोमोन दस्रा दिनावसो बांसिन जाबाय देग्लायनि गुसुआ दिनैनो जोबगोन बायदिसो मोनलायलांबाय आङो दमासि बायबानो गुसुआनो देग्लाय गैया बारा बायदिसो नङालाय नै दिनैनि दिनावथ' बिदिसो नै नै सासेया जाखांबायबो नों सनालि मोनजायाखैनो बेसे माथो प्लेटआ खालि जाखो होमबालाय खालि नङा आंसो लायनानै फैदों खालि नङाबा नोंसो लायनानै फैदों खालिसो माथो खालि नङालै दिनैखायलाय माथो जाजोब्बाय हनै प्लेटआनो गैला हनै गैयानो नांजोबनाय नङा मा नांजोबनाय नङा बेलाय नांजोबनाय आं नुगासिनो दङ नांजोबनायसो हनै जाजोबखाबाय आं जाजोबाखैलाय जानानै थोआखै नोङो थोआखै आं बा बेसे बुरजा जाखो नोंलाय बेसे बुरजाबो जायाखै आङो होमबालाय बेसे बुरजा जाखो मिथिया मा मिथिया बेलाय मा मिथिया दे सनालि दे होनल' दे खामब्रबा आं गैया नों मानो जाया नों मोनसेयानो दे बे गरमखौ टेस्टि साखिनायनांसिगोन नानाजिनोबो बानायनांसिगोन दा गोरासो जायो होमबाबो गोथाव जायो आरोना जानो गोदै जादोंना जायाखैलाय गोदै जादोंना बरिया होमबा रिएक्सन रावबो होखानाय खोमोगा आं होगोनब्रा आं होननो होखादों मालाय न'नि माइब्रा मोजाङा लोगोफोर बिदि ख्राव होनो आरोना एकदमबारे ओरै बोबा लावलायलायोसो आरोना लोगोफोर आथा मेरलाया ओमफ्रायो माथो मेचिनाव होनायसो नालाय ख्रावसो जायो मोजां जाया आरोना नङाबा बे माइब्रा मोजां न'आव देनायमोनबा लावलायलायनायसो जायो आरोना लोगोफोर बिदि ख्रां होनो आरो बानायनोसै माथोबाव उपाय गैया बोसोराव खेबसे दमासि फैबाय नेमावथ' जेरैखि जायाबाबो सावनानै जानांगौ फालिनोसैल' आरोना बोथोरखौ मागो दमासिखौ जोंनि गाहेनखौ हारसाफ्रा लांनानै सेस खालामजोब्बाय गैला माबाजोब्बाय देख्लाजोब्बाय आरोना लांबा लांनानै मोजां होफैया जाथोआ मैया सोंलायलायोमोन आंनाव गायहेन गैया नोंसिनि सेस खालामनानै लांनाया उमायथ' गायहेन दंबावो माबा उवाल दंबावो होननानै नोंसिना लांनानै गोदा हरजोबदों बन गोदाला बेदर गोदाला बाहायनो माने ओरैबादि देख्लाजोबदों आरोना ओमफ्रायो माबा जाला देबाथाय हाबजोबो ओमफ्राय लस जाजोबो आरोना देजाला गावसोरनो लांबाय गावसोरनो सेस खालामबाय ओंखायनो हरजायालै हास्लाफोरनो बेखिनि आथा दंबावो एसे बेखौ सावग्रोजोबनोसै ओमफ्राय बिनि उनाव मालपुवा बानायनोसै आरोना हासबेन्डआ मोजां मोनो मालपुवा जानो आंलाय सनालियाबो मोजां मोनो जोंना आबैया आबै नङा सनालि हाथाय नायनाय सनालि हाथाया गेसावसो सनालि हाथाय नायो बिलाय आबैनि हाथाय सिनायगोन दा आबैनासो हाथाय जाया दा नङाहाय थगायदोंसो जाम्बानि खानाय सानाय जेबो खानाखै लोगोफोर रानबाय नै खानाया रानगौबाय नालाय खानाया ओमफ्राय मायदि जाखो खानायखौ बोनो लुगैबाबो बोनो मोना हासबेन्ड फैसाखौनो हरा आङो लाजिदों होननायखाय बोदो फैसा गैजा बेनाव माजों बोनो दे लोगोफोर बोनोसो थिनदों हय र' फैसायानो गैयाबा माजों बोनो नङासै होमबालाय किडनि फाननानै बोनानै होनोसै ओमफ्राय नै आं लादु बानायगासिनो ए माला बानायखांबावगोन आरो मालपुवा बानायनांगौना लोगोफोर
Dan mana? Bukan aku lihat mana. Istilahnya nggak sabar. Malpok saya sama mundur sih saya bisa saya malpok. Nggak benar benar sudah info. बिदिनो लाखिना दा एसे फुजा होबाय ओमफ्य सावबो होलां माने जाग्रा जाबाय आरोना बेयाव मोनसे बावहैदोलाय ओमफ्राय जादो जेबो नङा नायलाय नङा होमबा लोगोफोर दाथ' आं फुजा होखांखाबाय नालाय मालफखौथ' सावखायाखैबो जायाखैबो नालाय दाहाय सावना जानोसै Ten bayi. सावदे Tanjubat. Babek. Tak ada yang mau bilang ah sih cuma bisa jangan lari nanti tahu Bisa bisa tahu deh bisa sih dia Kamu kayaknya dia bukan. lalu turun tarik ini aku dapat jahe yang sibisnya itu आखायाव माने थाव एसे एसे फुननानै लाबाय थानांगौ आरोना नङाबा सिथाबो माइब्राया ओमफ्राय जाया आङो आगोल न'आव थानाय समाव इदि सावफेराखैमोन लोगोफोरा ओमफ्राय हाबा जानायनि उननिफ्रायसो सावफैदों आरो ना हारसिं न'आव फैनानै ओमफ्राय होनबाबो रोंसाबो आङो एसे एनै ओमफ्राय उवालाव देनाय अन मोनबा सिथाव गोरानखौबो बानायनो रोंगोन आङो खिन्थु लोगोफोर लारुआ नैयावनो एसे सावखांबाय आङो इयावनो जमा दोनजोबदों जोंना रावबो गैयाना साथामल' रावबो गैया साथामल' नानि आं हासबेन्डल' ओमफ्राय एसेल' सावदों आरोना बेनो मेरला ओमफ्राय नै खानाय माबोरै जाजोबखो सोर आं खानायखौ खानाखै दे डाइरेक्ट खर' लोबनानैहाय बिदिनो फुजा होखांनानै डाइरेक्ट हगारबाय ओमफ्राय सिन्दुर गोरलै फुननानै थाबाय आङो लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि गुसु ओमफ्राय हासबेन्डआ अमा बेदर लायनो थांदों लोगोफोर मार्केटाव ओमफ्रायो बाइकजों थाङाखै दै साइकेलजोंसो थांदों गुसुना ओमफ्राय बाइक सालायबा बांसिन गोजाङो ओंखायनो साइकेलजों थांदों आरोना इयो जल्दिस बेखौ जोबनोसै आरोना बेल'सै बेखौ मोनजोबबाथाय ओमफ्राय आं मालप'वा रेडि खालामसै आरोना लोगोफोर एसे सावनोसै ओमफ्राय नानाजिनो एसे लांथोंसै ओमफ्राय बेवाय दं सासे बेनि एसे हरसै आरोना मोननै मोनथामनो आरो माथो दमासिनि नामाव जिखुनु जाया मोनसे मोननै मोनजाबाबो नामनि आन्था मोनजाबानो जायो नङा होमबा लोगोफोर स' दा मालप'वा सावनायखौबो देखायगोन आं र' लोगोफोर बेखौ सावनानै लाग्रोसै ओमफ्य र' दा लोगोफोर आं मालप'वा बानायनो थाखाय नैबे आमुलखौ लखबबाय आरोना खामानि मावदों आङो माबाना होथां गेटआ खेवनानै हो लखबबाय बेनि आथाबो होसिगोन बेनिफ्राय होबाय एसे सुजि बेनिफ्राय लाबाय मयदा एसे बेनिफ्राय आथा बेखौनो सावखाङाखै एफा थाब जायो नामा सोरबा आथा एसे नांगौ लोगोफोर नै आं बेयावहाय आथा मयदा ओमफ्राय सुजिथ' देखायखाबाय ओमफ्राय नै दै गरमजोंहाय बिदि लगायबाय आरोना आमुलखौबोथ' देखायखादों ओमफ्राय एसे बेयाव सदा होदों आरोना लोगोफोर मानि फुलिनायनि थिफुनायनि आरोना बे बोरायजों थाक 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 रायलायबाय थानानैनो दै होनायखौ देखायनो बावबाय आं नोंसोरनो नै जा मोजां जाबाय आरोना नै थावा दुंग्रोथोंसै थावा दुंबानो नोंसोरना ओमफ्राय बिसोरखौ इगनर खालामदों लोगोफोर बननि थुख्रा थुख्रि दंलाजोबो आरोना इगनर खालामबानो जाबाय बेफोरखौ बरियासै मालप'वा जेबो मन्थ्र नाङा आरोना लोगोफोर मालप'वा बानायनो थाखाय थाव दुंबानो आं बेखौ होनोसै माने नानाजिनो लांफानोनो आंखौ रायगासिनो दङ दाबो बानायखाङा होननानै बे दहायनि एसे आद्रा थानायखौ बानायग्रोबाय आङो माइब्राखौ थाव दुंबानोथ' जाबाय नङा होमबा लोगोफोर स' लोगोफोर होनोसै एबार थावा एसे नांबावगौमोन नामा दुंनो जासिगोन दे होमबाबो नै बिदि होनांगौ आरोना लोगोफोर मालाय हारसिंनो थिफुखांगोन थावासो एसे दुंनो नांबावगौमोन नामाथाय रोंला जासिगोन दे नै लोगोफोर बिदि थिफुखाङो आरोना मालप'वा नुदोंना अरखौ बारा खरा होखानानै गोरलैनो जोंस्लिद जोङास्लिद नङाबा खामगोन ना लोगोफोर मोनस्लाबनाय नङा जादों मालप'वा लोगोफोर अरालाय मायथो मोजां जोङाखै बाराद्राय जोंद्रायबाबो जारला जोङाबा महा जारला जेरैबो जारला आरोना लोगोफोर मालप'वा दहाय एसे फाटला जादोंमोन दे फार्स्ट बानायनायाव ओमफ्राय आं एसे आथा होनानै गलायफिनबायना नै मोजां जाबाय आरोना लोगोफोर दासो मालप'वा बायदि नुदोंना एराहा मालप'वा बिदि गोलैदेरबाथाय मोजां मोनथारा आङो
वाव बरिया मोननै जाजेनबाय नै मेनानै बिसोर आरोना नै बेनिफ्रायसो आं लाङै मागासिनो दं माने गोरलै बेखौनो बुरजा सावनानै दोनसै बास आरो सावला माबाया जारेदनो एवग्राया सोर हासबेन्ड आं होनानै होबाय बे एरबाय आरोना आं मन्दिराव हैदोंमोन टेस्ट जाबाय खांनोसै बेखौ ओंखारलाय खोस्लियां ओंखाम फट' खेबनि स' लोगोफोर मालपुवाया एसे दंबावो बाखि सावनो ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रि संना लाग्रोसै लोगोफोर दा नङाबा सावलाङै टाइमा माला थांगोन फात्ता मोननाय नङा ओमफ्राय दा आंनि खानाया थाव फुनाखै ओरैनो बिदिनो लादों ओमफ्राय नायदों माबायदि नुदों जायब्रें आंना खानाय बिराद गोरलै रज'सोदों आरोना लोगोफोर ओमफ्राय खानायाबो ओरैबायदि गयो ओमफ्राय ओरैबायदि रज'दोंबो आरोना नै खानायानो बेफोरावनो सिनायखागोन नै माबायदि रज'दों स' एनिवे संना लाग्रोसै लोगोफोर ओमफ्राय आङो ब्लगखौबो एसेयावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर ओमफ्राय माने बहुदथा खामानि दं आरोना लोगोफोर स' लोगोफोर आङो ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन आरोना लोगोफोर मोनसे खोथा जायफोर चेनेलाव गोदान दा जायफोर गोदान भिडिअ नायगासिनो दं स' अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो शेयार खालामनानै होदो कमेन्टबो खालामदो ओमफ्रायो गोरान सिथावाथ' जायासै लोगोफोर माथोबाव आरोबाव जायैखौलाय स' ओमफ्राय बिमाया फ्राइडेफ्राव फैगोन बायदि खोथा होनदों आं बिमाजों फन रायलायखांबाय आरो दा स' नोंसोरजों दसे दोनथ'नायावनो आं बिमाया फन हरदोंमोन आरोना ओमफ्राय बेयावनो रायलायनानै फ्राइडेआव फैगोन बायदि होनदों स' बिदिबा बाय बाय अल लाभ इउ